लोगोफोर नायनानै लाखादो बावखुंग्रियाव बेरायनो फैग्राफ्रा जि मोजां मोजां देलायना फैग्राफ्रा नायखानाय लोगोफोर नैबे पाउडारजों नोंथांमोना बिराद मोजां मोजां मेकआप मोनगोन। बावखुंग्रिनि बिना फैसानि पाउडारनो लोगोफोर हाजारखि देलायना फैया मानो सोरबा मेकआप गैयालासिनो फैबाबो मेकआप मोनखागोन। नोंथांमोना नायलांबाय थाल' आं खोन्थानि बावखुंग्रिनि लामानि हाल सालफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आंजों लोगोसे अब्ला मोनथिगोन नोंसोरो बावखुंग्रिनि लामाया माबायदि कन्डिसनाव जाना दं। मानो होनबा जोंना नै बैसागु फैगासिनो दङ बावखुंग्रि हाजो गाखोनाय संक्रान्ति दिना लोगोफोर लामाया नै दासो बानायगासिनो दं ओरैबायदि हाद्रि खुयो आरो सेंग्रेबेल होनाय लोगोफोर माने सेंग्रेबेल होनला बेखौ ब्लेक टप माबा खालामबाय आरो रिपेयारिं खालामबाय खामानि मावगासिनो दङ ओरैबायदि हाद्रि खारो आरो बावखुंग्रि दिनखालिथ' मा बुंबावनो लोगोफोर संक्रान्ति खालि गोजान हाजार गारि खारनायाव नायलांबाय था नोंथांमोना आंजों लोगोसे लामाखौ माबायदि कन्डिसनाव दं लामायानो माने मोजां आरो जेबो हाखर हाला डिस्टार्ब गैया माने मेन बाथ्राया बेल' हाद्रि जानांगोन आरो लोगोफोर बिना पाउडार लागायनांगोन लागाया होमबाबो गनाय नङा कारजों फैबा कारखौ लागायगोन बिना पाउडार मेकआप खालामगोन बाइकजों फैबा मानसिनि मोखांखौबो खालामगोन संक्रान्तिनि सिगां बे फिसखौ लुयोबालाय मोजां जागौमोन लोगोफोर बयबो गोजोननाय थागौमोन नङा होमब्ला कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर गोजोननाय दंना गैयामोन जुदि बावखुंग्रियाव थांनायनि सिगां लामाया क्लियारलि फिस लुयोबा आंनिबाथ' 100% गोजोननाय फैगोन आरो ya लोगोफोर उपाय गैया थेवब्लाबो मानसिफ्रा बेरायनो लुगैनायजों बिदि हाद्रिबाबो फैयोना लोगोफोर संक्रान्ति खालि संक्रान्तिया एकदम स्टार्टिं ना संक्रान्तिया एकदम स्टार्टिं बैसागु स्टार्टिं नामा स्टार्टिं नङाब्रा लास्ट जोबनायसो जोबोसो जोबनाय ब्रा ओमफ्राय अखानायनिफ्राय 1 थारिख बैसागु जागोन संक्रान्तियानो जाबाय